राजखान्थि नोजोर नङा खामानि मावनायनि हारिमुखौ लाबोफिननायनि नोजोरजों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा माइखौ हादों। 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआबो आबादारिफोरनि माइ हानाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बादियै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआबो खामानि मावनायनि हारिमुखौ लाबोफिननांगौनि थाखाय खुंग्रि हालामनि अखिगुरि गामिनि रोमै बसुमतारीनि माइखौ हाना होयो। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। खौरांगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आङो जासिबाय आरो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननायखौ आङो गिबियाव जासिग्रोबाय। जे दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै आथिखालनि बिटिआरनि चिफ इउपिपिएल दोलोनि जोंहा आफादगिरि श्रीजुत प्रमद बर'नि बिथोन बायदियै जोंहा मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक आरो मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव जे जोंहा मोनसे गुसुं आरो गोलाव समनि मोनसे हाबाफारि जोंनो बिथोन होदों। दा बे बिथोन बायदियैनो जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ दिनैहाय 21 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 25 नभेम्बरसिम जोङो मोनसे माइ हानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। दिनैहाय जोङो गिबि सान हिसाबै जोंनि नैबे खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा अखिगुरि गामिनि कल्पना बसुमतारीनि जे माइ आबाद बे माइ आबादखौ दिनै जोङो हागासिनो दङ आरो बे नैबे हाबाफारिया दसे उनावनो जोङो जोबनानै आरो जोङो गुबुन मोनसे लाइमुथि प्राइमारियाव बे एखे माइ हानाय हाबाफारि बे हाबाफारिया जागासिनो दङ बा जागोन बेखौ जोङो आसा खालामदों। जों मिजिं खालामो जे जोंहा जोंनि सरकारा परिबर्तन सरकार जोंनि सरकारा सोलायनायनि जे सरकार बे स्ल'गानखौ होनानै जों दिनैहाय जोंनि सरकारखौ जों सोलिगासिनो दङ आरो जोंनि दोलोखौबो जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम खालामनो थाखाय बे सिन्थाखौ खालामनाय जादों। आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जों दिनैहाय जोंनि हाबा हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जों दिनै जों सरकाराव थादोंब्लाबो जोङो दोलोआव थादोंब्लाबो जों बै हाबा हारिमुखौ जोङो फोजोबनायनि जों सिन्था खालामाखै। जों बेखौ बोरैहाय रायजोफोरनि खाथियाव थांनानै रायजोफोरजों जों बोरैहाय गोरोबलायनानै खौसेयै जों खामानि मावनो हायो आरो हाबा हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो बे थांखिजों जोङो दिनैहाय नैबे हाबाफारिखौ जोङो लादों। निस्सय जोङो बेखौ फोथायनांगोन आरो जों दिनै बे आसा आरो बे थांखिखौ लानानैनो बे नोजोरखौ लानानैनो जों दिनैहाय रायजोफोरनि खाथियाव फैनानै जों बे हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दङ। आरो बे माइ हानाय हाबाफारिल' नङा जोंहा गोबां बेबायदि माखासे समाजनि बा रायजो राजानि मोजांनि थाखाय सोलायनांगौनि थाखाय जौगानांगौनि थाखाय दाफामफिननांगौनि थाखाय जों निस्सय बेबायदि हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दं आरो जोङो बियो दिनैहाय जागायजेनबाय होननानै जोङो बुंनो हायो। जोंथ' बेखौ दिनै बुंनो हायो दा बुंनांगोन जोङो जे जोङो बर' हारिया 80%आनो आबादारि मोनसे हारि बा आबाद मावनानै जाग्रा मोनसे हारि। आबादखौ गारनानै मोनसे जोंनि हारिया बा जोंनि समाजा माब्लाबाबो जौगानाय नङा। दा बेनिखायनो आंनि मोनसेल' खावलायनाय लाइमोनफोरनिसिम जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दानि गोदान मुगानि जे खान्थिजों जों आबाद मावनानै आबाद बिथिंखौ जोङो खामानि मावनो हायोबा आबाद बिथिङाव जों जावरिखांनाय जुदि लाबोनो हायोबा निसय जोंनि गोरिब न'खरा दिनै गोजौ फारसे दावखोलांगोन आरो जोंनि मोनसे मोजां थासारिखौ जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो। माबाफोर हाबाफारि दङ नामा? जोंहा नैबे माइ हानाय हाबाफारिजों लोगोसे आरो जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ मोनसे गुसुं आरो गोलाव समनि मोनसे हाबाफारि जोङो थांखि जोङो दिखांनानै लादों आरो जोङो दिनै बुंनांगोन जोंहा फैगौ 25 तारिखनिफ्राय 30 तारिखसिम जोङो मोनसे बुथ कमिटि दानाय बेखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ आरो फैगौ 25 तारिखआव जोंहा जोंनि ब्लकनि सिङाव जा देवस्रि प्राइमारियाव एननि मोनसे हाबाफारि दङ। बे एननि हाबाफारिखौबो जोङो मैखोमै जाफुंसार खालामनो थाखाय जोङो आवगायगासिनो दङ आरो फैगौ 28 तारिख नभेम्बर खालि जोङो जोंनि ब्लकनि बानजायनायावनो जा एन्टि ड्राग्स एवारनेस केम्पेइन बेखौ जों हाथिसाराव जों खालामनो थांगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जा हानजा सम्पद आरो सुबुं सम्पद बे सम्पदखौबो जोङो फैगौ 1 डिसेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम जों बे हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दङ आरो जोङो बिनि अनगायैबो जोंहा दा माखासे गुबुन गुबुन सेलफोरजों जे रायलायनाय बे हाबाफारिखौ जों खालामगोन आरो जोंहा जोंनि सिङाव थानाय काजलगाव साब डिभिजनेल डेभेलपमेन्ट बर्डनि जा गुबुन गुबुन बिफानाव थानाय जे बर्डनि मेम्बारफोरजोंबो
जोङो सावरायनायनि हाबाफारिखौ लादों आरो जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायनाय गामिनि गावबुराफोरजोंबो जों सावरायनाय जोंनि क्लाबनि दैदेनगिरिफोरबो सावरायनाय बेबायदि गोबां हाबाफारिखौ जोङो ब्लक कमिटिनि जानानै दिनै खालामनो थांगासिनो दं आं आसा खालामो बे मोनफ्रोमबो हाबाफारिया इसोरनि अननायजों इसोरनि बोर सारस्रिनानै जोङो बेखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन बेखौ जों मिजिं खालामो नोंथांमोननि माइ हानानै होदों मा थांखिजों नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों जों बे मोनसे न'खराव फैनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे जि मावथिफोर दङ मावथिफारियाफोर बिथांमोनखौ लानानै बे माइ थिलियाव मोनसे न'खराव माइ हाफैनायनि आसोल थांखियानो जाहैबाय माने जाय बिथांमोनहा माने गाव हारसिङै माने मावख'नो हाया बा खामलाबो मोना बा खामला होनो हाया बेबायदि न'खरखौ जों गावसोर खावलायनाय बायदियै जों हेफाजाब आरो मदद होदों आरो बे थांखिया बेनो मोनसेया माने गोदो गोदायनि जुगाव जों नुबोदोंमोन जों उन्दै समाव माइ हानायनि सावरि जानाय बेदा होनायनि सावरि जानाय हालेवनायनि सावरि जानाय माइ गायनायनि सावरि जानाय ज' खौसेथियै माने सोलिबोयोमोन नाथाय बेफोर हुदाया दा जिखुनु समाजाव जोंनि समाजाव लासै लासै गोमालांनो हमगासिनो दङ दा ओंखायनो बै सिगाङाव जेनोखि खौसेथियै माने सहाय खालामलायनाय मदद खालामलायनाय बे हुदाखौ जों लाबोफिननांगौ होननानै जों सानदों आरो मावनाय हुदायाबो गोमालांबायमोन दा बे मावनाय गैयि हुदाखौबो जों आरो मोजां मोनसे हुदा खालामफिननांगौ होननानै जों साननानै जों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों दिनै बेसेबां बिगा हानायनि दिनै माने बेवहाय 4 बिगा दङ बे दाग मोनसेयाव बिनि जेराव जों हाबाय थादों बेवहाय दाग मोनसेयाव 4 बिगा दं ओमफ्राय ओरै लामा बारनानै 7 बिगासो दङ ओमफ्राय ओरै लाइमुथि होननाय दङ ओरैहाय लाइमुथि होननाय मोनसे प्राइमारि दं बे प्राइमारिनि सिङाव सासे मानसिनि जेनोखि माइ दं बे माइखौ जों हाहैनो थांगोन आरो मथा मथि दिनै 16 बिगासो बायदि हाजानाय जागोन आरो हरैनि माइ हाग्राफ्रा हरै नेनानै दङ हरै लाइमुथिनि रायजो राजाफ्रानो ओंखारफानानै गासिबो मदद खालामगोन आरो बिमुनिया माखासेया माने रायजोफ्रा माने ओंखाम जाखांनानै बिथांमोना माइ हानाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन ओरैनो माबायदि हिसाबै थांनानै हाहैनाय जायो बिथांमोना गावसोरनि माइखौ हानो लिंहरो ना नोंथांमोना ना बिथांमोनहा माने रायलायो बिथांमोनहाबो जोंनि दोलोआव गोबां दंथ' बिथांमोना मिटिङाव थांबा बुङो माइ हानो हास्लाबाखसै खामलाबो मोना फैसाबो गैया बायदिसिना बेबायदि खोथाखौ जों मिथिनायलाय जों जिखुनु मोनसे सासे मानसिनावल' बेबायदि समस्या गैया गोबां न'खराव गोबां समस्या गोबां आबादारिनाव बेबायदि समस्या दं हिसाबै जों माने बेखौ मेजर मोनसे प्रब्लेम होननानै जों डिसिसन लादों आरो बेराफारसेथिं जोंना जोंनि दोलोनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय थायो मावनाय हुदाखौ जों लाबोफिननांगौ आरो आखाइ हमलायनानै हेल्पिं हेन्ड बे जिनिसखौ लाबोनांगौ आरो बेवहाय बुंदों बेवहाय माने जोंनि दोलोनि सापर्टारफोरनि माइ आबादखौल' नङा बुंनो थाङोबा गुबुन दोलोनि जायफ्रा माने सापर्टारफोर जेरै माने बिपिएफ दङ बा बिजेपि दं बा गुबुन गुबुन दोलोनि आबादारिफोर दङ बिथांमोना जुदि खावलायोबा बा लेंहरोबा जों बिथांमोननि आबादखौबो जों मावनानै हानानै होगोन आरोखि माइ हानायल' नङा गुबुन खामानिफोर दंबावोबा बेखौबो जों मावनानै होगोन बेसेन नाङा बेखौ जोंनो बेसेन नाङा जास्ट जोंनो ओंखाम बोथिसे जाहोबानो जायो बेवहाय बेदर फिसा नांलाया दिनैथ' माने बे बयबो बुंदों माने थारुनजों माने नाथुर गोरान बेवहाय संदों जाहैदों ओमफ्राय दुन्दिया बाथोनाथ' दंखायो बिदिनो दङ आरो ओमफ्राय दा जोंना माखासे मानसिफ्रा गुमा गोथाव मोनगासिनो दङ गुमा गोथावा 40थासो मोनजेनबाय दा हायै जुदि जानाय समहालागै जुदि बुरजा जाहैबा बेखौ जों दुन्दियाजों बाथोन देनानै मोखां नायलाय एफा एफा राननानै जों जागोन आरोखि माइ गायनायनि थांखि माबाफोर सिन्था खालामदों गायनाय समनिखौ फैगौ समाव जुदि फैबाय थानाय समाव जुदि बे रोखोम हालोदा जुदि सफैयोबा माइखौबो गायनांगौ होनोब्ला जों माइ गायनायनि बेब'स्थाखौबो जों लागोन आरोखि बेखिनियानो